পয়লা যতন খাকাহাম তিনি কাইসা মিয়া কাতিরাম ভিলেজ কমিটি ও জয়নিং প্রোগ্রাম आं जे स्पीच रिमानी चाकमा हदानतै आबनो क्लारिफिकेशन नि ताइसा क्लारिफिकेशन नि बागै आं नंनि बुसकांगो मा फाइका मिया जे आं स्पीच जे सामानि जे कयेकदिन आगे काउन्सिल अफ त्रिपुरासा हदा आबरकनि जे बरक जे खरांथि सामानि पार्बत्य चट्टग्राम नि नतयै आबनो खानावैनो आं साका किसु किसुता जेता सामनो ब ताबो ते गन्धछरा एकाय ताय वेस्ट डिस्ट्रिक्ट नि जारुल बासाय बा गोबां जागाव जे चाकमा हदानि बरक जे एंगनानि फाइ दङनि जे सामानि अकक सामानो रगै केबनि कुनु हदानि बखाव हयतो अब खाव नांगै मांखाना गा आबुनि बागै आं सानो नायो आं जेता मिया जे कक सामानि अबनो आं रसायनाखा कारण आं कुनु हदानि बा कुनु दफानि एगेन्स्ट साया जेता आं किसा कुबुय अबनो न साइरिका अबनो तै जुदि केबनि खाव नां टंखाय आं सानाय सरि एकाय आं आनि कक मिया जे स्पीच जे सामानि कायसा चाकमा हदानो तै आं आबनो रसायनाखा आं खा खालायो जारा अमनो तै जारा खा नाङि तंनाय अनो तै जारा बखा दुइ तंनाय एवं बखा समय तंनाय बरक क्लियारंगानो ताई आं थिनांगो अ चाकमानि इसुनो तै बा चाकमा रंनि करनो तै आं सागलाक हयतो बुइनि सामानो बा आं ताई रेफारेन्स खाइगलाक आं खा खालायो जे अबनो जे मिया जे कातिराम विलेज कमिटी ओ जे 111 परिवार जयनिं प्रोग्राम किसिसा जे आं माने 1 मिनिट निबो कम जे चाकमा हदानो तै पार्बत्य चट्टग्रामनि चाकमा रंनि जे यांग हापाय माने न तै जे किसाता जे सामानि अबननो आं रसायनाखा आनि जे स्पीच ना आं रसायनाखा एके आं खा खालायो जे चाकमा हदानि बररक जुदि खा नाङै तंखाय बा अयनो केबो कुनु बररक जुदि रसाय माने अमनो तै खा नाङै तंखा आंखाय आं सानाय सरि आं आनि बक्तब्यनो रसायनाखा आं खा खालायो अबनि बाबान बा बर क्लियार नङै थांगानो जतन हामबाय।